हिसाबै बिपिएफ दोलोआनो फैगोन बिथां सुद्द बसुमतारी नेक्स्टआव भटखौ होनानै फैखांबाय नै रायजोफोर नोंथांमोना दा भटआव नै दा मोनथाम जेन'बा राजखान्थि दङ बे मोनथाम पार्टियानो जाहैबाय फार्स्टआवनो ना इउपिपिएल बेनि उनाव बिपिएफनि उनाव कंग्रेस बे बिजाथिखौ फार्स्टआव जाहैबाय निर्मल सार बेनि उनाव सुद्द कुमार बसुमतारी मोननायाव सन्जीब बसुमतारी नोंथांमोना जायखौ सोरखौ भट होनानै सायख'खो एबा सोरखौ बांसिन अनखो बा कंग्रेसखौ ना बिपिएफखौ ना इउपिपिएलखौ बेखौ टेस्ट तारिखआव जोङो रिजाल्टखौ नुसिगोन अब्ला नै दा बिनि गेजेरजोंनो सोर बिजाथिया बे भटनि गेजेरजों माबायदि बुंदों ना निर्मल कुमार साराबो एसे गावनि बिबुंथिखौ होलांबाय आरो सुद्द कुमार बसुमतारी साराबो होलांबाय अब्ला नोंथांमोना सोरनि बिबुंथि आरो सोरखौ देरहाजानो लुगैयो नोंथांमोना बे कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय फैदो बिदिब्ला जों एसे बिबुंथिखौ खोनासंना लादों ओंखारबोदों बेखौ नुनो मोनदों आरो बेनिखायनो आं जोबोद दिनै भट गावनि निजेनि भटखौ होखांनायनि उनाव जोबोद गोसोखौ गोजोननाय मोनदों गोबांजों बेसेबाङाव देरहागोन बेखौथ' नोंथांमोनानो मिथिगौ नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ जोंनि मित्रजोतनि बिजाथिखौ देरहाहोनांगौनि थाखाय मित्रजोत होनोबा जेनेबा एजिपि बिजेपि आरो इउपिपिएल एजिपि बिजेपि आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा माबादि खामानि मावदों नोंथांमोना नुबोगासिनो दङ आरो बयबो बिभिन्न पर्यायनि जेरखम डिस्ट्रिक्ट कमिटिनि दैदेनगिरिफोर ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफोर आरो लोगोसे प्राइमारि कमिटि बुथ कमिटि आरो बिभिन्न अनुस्थान प्रतिष्ठाननि जेनोखि बिगोमाफोर बिथांमोनाबो जोंनि दोलोआव भट होनांगौनि थाखाय रायजोनि खाथियाव थांनानै आसोल बाथ्राफोरखौ रायफोरदों बुंदों आरो जथेस्थ' रायजो राजाफ्रा ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होनानै देरहासार खालामनानै बे 31 नं सिडली बिधानसभा एरियाखौ जौगासार खालामनायनि थाखाय बिथांमोना संकल्पबद्ध जानानै थाबाय बेयाव ओरैनो कम्पिटिसन हिसाबै बिपिएफ दोलोआनो फैगोन बिथां सुद्द बसुमतारी नेक्स्टआव कंग्रेस होमब्लाबो बिथांमोना माने जोबोद जों मित्रजोतनि पार्टि हिसाबै आं निर्मल कुमार ब्रह्मनो जेरैबायदि रायजोफ्रा भट होगोन बिनि गोबां गाहायाव सिङाव थागोन आरो बिथांमोननि भट मोननाया देरहाखांनायनि उनावथ' बहाय जोबोद जोंहा समस्या दं जोंहा माने रड एन्ड कमिउनिकेसनखौ थिग खालामबावनांगौ दङ मावबाय थांनाय जोंनि मानगोनां जयन्त बसुमतारी बिथाङा एमएलएमोन हिसाबै बिथाङा जथेस्थ' परिमाननि खामानिखौ मावलांबाय दा माखासे होमब्लाबो जोबनो गैयि आरो माखासे समस्या दं जेनेबा कानेक्टिभिटिनि खोथा नांगोलफाङा दैनि सायाव दलं आरो लोगोसे लांखार दै खानामाख्रा दै आरो ओरै साम्पावथि दै बे दैनि सायाव दलां लुनांगौनि गोनांथार हाबाफारि दङ दा बेफोरखौ जेरै हागौ ओरै जों आसामनि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा गिबि मन्थ्रि बिथांजों आं लोगो हमगोन रायलायगोन आरो जेसेबां डिपार्टमेन्ट इट्स अ ग्रेट एक्सपिरियेन्स আজি কিমান আশাবাদী সেইটো আজি ক'ব লাগিব নকোৱাটো ভাল নেকি ইটছ নট কেম্পেইন আজি ৰাইজক ভোটদান সাব্যস্ত কৰাৰ কাৰণে অধিকাৰ দিয়াটো ভাল সাংবিধানিক অধিকাৰ তো আজি কোনো ধৰণৰ তেনেকুৱা মন্তব্য মই কৰিব বিচৰা নাই ফ্ৰী এণ্ড ফেয়াৰ ইলেকশ্যন হ'ব লাগে আৰু ৰাইজক এইটো অধিকাৰটো দিব লাগে কেনেকুৱা দেখা পাইছে কিমান এনেতো ভালেই দেখা পাইছে আপোনালোকে এটা নিশ্চয় আহ্বান জনাব পাৰে আপুনি ভোট দিয়াৰ কাৰণে সকলো ওলাই আহি ৰাইজতো আহিবই চবেতো আহিবই আজি তেনেকুৱা কোনো ধৰণৰ মই হেৰি কৰিব খোজা নাই চবে জানে ৰাইজে জানে সাংবিধানিক অধিকাৰ আজি সাব্যস্ত কৰিব আৰু আপোনালোকে এতিয়া সুধিব ডেফিনেটলি মই বুজি আছোঁ কিমানত জিকিব কিমান মাৰ্জিন আজি সেইটো মই নকওঁ সেইটো 23 তাৰিখলৈকে ৰখিব লাগিব 28 ঠিক আছে আজিৰ দিনত কি কাৰ্যসূচী আছে আজি মই এনে অলপমান চাম চেণ্টাৰবিলাকত অলপ ঘূৰিম যিহেতু কেণ্ডিডেট মই আপোনাৰ পৰিয়াল আহিব অলপ পিছত আহিব তেওঁলোকে नोंथांमोनहाबो भटखौ होखांजोब्बाय जानांगौ आंबो होखांना फैखांबाय अब्लाबो नै दा आं गगा मोनदों गगा मोननानै बहुद सानसे गैया अब्लाबो नोंथांमोननिसिम आङो गुसुङैनो जेन आं नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ लाबोबाय
अब्ला नोंथांमोनहा जायफोर नायनो आरो सोर बबेखौ देरहाजानो लुगैयो नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय रायजोफोर। एसेनोसै रायजोफोर आंनि भिडिअ'आ।